नोंथांनि मुङा मा? आंनि मुङा अगेन्द्र रामसियारि। नोंथांनि गामिया? उत्तर दिघेली हलमारि। नोंथाङा बिष्णु प्रसाद राभाखौ माब्ला लोगो मोनजेननाय? लोगो मोननाया इयाव बर' ख्रिस्टि माबारे खेराइ पार्टि होदोंमोन। इयाव लिंना लाना फैदोंमोन बरायनानै माबाना आबाद खालामनानै बिष्णु प्रसाद राभा आरो उइलियामसन सांमा मेघालयनि आरो सत्र सिं केरन बन्धु कसारि आरो थुपा केरानि बिसोरखौ लिंना लाबोदोंमोन। लिंना लाबोदों इयावनो सिना परिचय जादों आरो। अब्ला बेसेबां बोसोर बैसोमोन? बेसोरखौनो दा खोथा हलायाखै आं। बेसेबां बोसोर बहुद बोसोर एखेबारे जिथिया बाय उदै उदै 16 बोसोरसो जादोंमोन बधय अनुमान। बिष्णु प्रसाद राभाया दिघेली गामिनि थाखाय मा खामानि मावसोनाय बे? बेयाव खामानिया बे पार्टिनि खामानि मावदो आरो जेराव जि बि बुंदो बे खामानिखौ जाफुंहोदोबो बियो। इयो आगोल बिराद सखानमोन। बे लामाखै मानसि थांनो हायामोन आरो बेयाव सखान बिराद सखानमोन। मानसि गोथै गारनाय सैमा अमा मोसौ सब एका गन्थ' थांनायामोन सगुननि उतपाताव। खिन्थु इयाव बुंदोंमोन फंसे बाथ्रा राभाया इयाव दा जुदि इफोर दोङो खानसेबाबो इयाव पदुम बिबार बारगोन ए जागायाव इ बुंदोंमोन। बे हिसाबै दा नानानथा न' दुवार स्कुल बा डाक्टारखाना मेडिकेल जाबोदो दायो। नोंथांनि बैसोआ दा बेसेसो जाखो बायदि? दा 85नि खम जाया बेसेसो जादों होगो। नोंथाङा 85 बोसोर जाबाय आरो नोंथाङा बिष्णु प्रसाद राभानि सासे माने आंगो आखाइ बायदि आरो माने लोगोआव थाफानायमोन नंगौ ना? नोंथाङा बेसेसो बोसोर माने बिष्णु प्रसाद राभाजों लोगोआव दंफायोमोन? आङो अन्तत 10 बोसोरसो दोङोमोन। 10 बोसोरसो दङ। आচ্ছা नोंथाङा मा हिसाबै दङमोन? मा खामानि मावना होयोमोन बिष्णु प्रसाद राभा? बिष्णु ओइ बबा दखानाव माबा माबि लायनो होयो बबा सिगारेट बबा माबा जानाय बुस्थु ओरै लायनो होयो आरो आंनोबो जानो होयो। धरि लक बबा दावदै लायनो होबाय बा आनारस लायनो होबाय फिथाइ सामथाइ निजेबो जाबाय आंनोबो ओरै होग्रामोन। बिष्णु प्रसाद राभाजों नोंथाङा एज ए माने थाफागिरि हिसाबै नोंथाङा सरकारनिफ्राय माबाफोर अबदान मोनदों ने दा? मोनाखै जेबो मोनथाराखै। दा जेबो मोनाखै? जेबो मोनाखै। अब्ला नोंथाङा आसाम सरकार आरो बै बिटिसि सोरखारखौ मा बुंगोन? बुंनालाय मा जानो। नोंथाङा मा बुंगोन? मा मोननो लुगैयो बेखौ बुं। आंथ' रां हक बा न' हक मोननो लुगैयो दा। नोंथाङा न' मोननो लुगैयो दा? न'बो लुगैयो नायबा न'नि खल'नि रांबो मोनजानो लुगैजायो। रां मोननो लुगैयो? रां मोननो लुगैयो। आरो नोंथांनि दा न'खराव सोर सोर दं बायदि? जोंहा दा माबारै बुरि दोङो आरो फिसाला गेदेर खासे दोङो आरो उदै खासेया जुदा जाबाय आरो ओइ जिथु गेदेर सासे फिसाला इया हौवासा गथ' सानै दोङो। सासे माबायो खेथि ओरैनो बेखार जाना दोङो आरो न'आव। बिष्णु प्रसाद राभाया जेब्ला बे गामियाव फैदोंमोन अब्ला माबा मोनसे आफाद दादोंमोन होनना बुंदोंमोन। माबारे खेराइ पार्टि दादोंमोन। इ खेराइ पार्टिनि नामा जादों बुरखां आफाद। इयाव बहुद नाम लानायथिं बहुद जायगायाव लाना थांदोंमोन जोंनिफ्राय गुवाहाटि माने लांनानै इयावबो सिखायहोदो। ओइ दैदि बुरिनोदो बुरिखौ लाना थांनानै इयाव सिखायहोदो। बिसोरबो पार्टि दिहुनहैदो खेराइ पार्टि इयाव। बिष्णु प्रसाद राभाया बे गामिनि सोलोंथाइनि मा खामानि मावदोंमोन? एखो सोलोंथाइ माने आं बुजिस'आ। माने फरायनाय आरिनायनि थाखाय मा पदखेप लादोंमोन? इयो नाइट स्कुलबो माबानो होदोंमोन। नाइट स्कुलबो पासआव बायलांनायसै इयो। बेखिनियानोसै आरो। बेखिनियानोसै। नोंथाङा जेल जानो नांदोंमोन नामा? जेल जादों। खै माहा जानो नांनाय? 18 दिन। 18 दिन? 18 दिन। बबे जेलाव लांदोंमोन? ओइ गुवाहाटिनि बे मागो जेल होनना बुङो बेयाव। फेन्सि बाजाराव? फेन्सि बाजार। फेन्सि बाजार। आচ্ছা मानो जेल जानो नांनाय? मानो लांनाय जेलाव? इयो जेल जानाया ओरै जादों सासे बिराद সেই সময় बोसोराव हर खामानि मावख'बो अखा गैया। इ अखा गैयिनि थाखाय
सासे गोरिया जोंनिनो लोगो हारुन आली होनना बुंनाय अनखन अरनि सेस्था खालामो जे अनखन जेथिया फाथियो तेथिया 7 दिननि मुराव मिनिस्टारा फैदो फैनानै मा खालामदो बै टिउआव बांला अफिसाव जादो लोंदो लोंनानै खारखोमानो हमदोंमोन खारखोमानो हमबाथ' आरो मानसिफोराथ' रायजोआ गिदिर गिदिर होसोबायखो दा न'से माबानायाव डाक्टरनियाव पायखाना दङमोन लेफ्टिनेन्ट इयाव हाबसोना बोरैबा नुवासै इयावसो बासायदो महेन्द्र मोहन चौधुरीमोन नामा जेथिया खमाय इ मिनिस्टारा